गिबियावनो गाहाम हामलायनाय हरबाय बयनिसिमबो। जोङो दैलि एनसिआर बड' थुनलाइ आफादनिफ्राय रोंगोरा बिथां सारनि आखायाव जों मेम'रेन्डामखौ फार्स्टआवनो जों इमारजेन्सि फान्डनि थाखाय खावलायदों। इमारजेन्सि फान्डआव जाय दिल्लीयाव फैनानै गोब्राब लोमजाफैनाय बा मानसि गोमानाय ट्राफिकिं बेफोरबायदि प्रब्लेमाव गोग्लैफैयो बिसोरनि थाखाय माने इमारजेन्सि फान्डनि थाखाय जों खावलायहरनाय जादों। आरो नैथियाव जादों जोंहा दिल्लीयाव कालचारेल मोनसे कमिउनिटि हल नांगौ जादों आरो जोंनि बर'फोरनि आर्ट एन्ड कालचार देखायनो, जोंनि संस्कृतिफोरखौ देखायनो थाखाय बा गुबुन गुबुन आरो दस्रा प्रग्रामफोरनि थाखाय जोंहा दस्रानिफ्राय बिदिनो भारा लानानै खालामनांगौ जायो। बेनि थाखायनो जों बेखौबो खावलायनाय जादों आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय, बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय। ओमफ्राय थामथियाव जादों जोंहा माने बर'फोरनि थाखाय जों हस्टेल बिदों आरो जोंनि बर' गथ'फ्रा हजोंनिफ्राय फैनानै थानायावबो दिल्लीयाव जिहेथु बिराद एक्सपेन्सिभ जाबाय, माने न'फ्रा पिजिफ्रा बिराद गोबां रां लायो। बिनि थाखाय जाय गथ'फोरनि बेकग्राउन्डफ्रा एसे न'आव इक'नमिकेलि एसे जायफोरहा एसे हास्लाबा बिसोर बायदि गथ'फ्रा बा दस्रा गुबुन गथ'फ्राबो बयबो जाय UPSC कचिं होनाय बा दस्रा दिल्ली इउनिभारसिटि बा जवाहरलाल नेहरू एनि कलेज बेयाव फरायफैनाय गथ'फ्रा जाहाथे थानो हायो जोंनि बर' गथ'फ्रा, बिनि थाखाय जों मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों। आरो बिदिनो जों बेखिनिखौनो जों एसे होदों। मोनसे जों अफिसबो एसे बिदोंमोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि थाखाय, जुदि बहाबा जोंहा जुदि फिसा जायगा मोनसे मोनोबा बेनिखायबो जों एसे खावलायनाय जादों आरो जाहा जों मिटिं सिटिं खालामनो हायो, जोंनि जेंनाफोरखौ जों रायज्लायनो हायो ज' जिरायनानै। बेनोसै, बेखिनिखौनो जों होनाय जादों। मोनसे ट्राफिकनि इमारजेन्सि मोनसे अफिस खुलिनांगौ। बे फान्डनि गेजेरजों जेन'बा गुबुन गुबुन जेंसिफोरखौ जेन'बा बे फान्ड खुलियोब्ला सलुसन जेन'बा सब माबा खालामनो हागोन होननानै। माने इमारजेन्सियाव एखमबा मा जायो, फान्ड गैयियाव थाब न'आव थिनहरफिननांगौ, बा इमारजेन्सि बा अपारेसनानो जा बा मेडिकेसनानो जा, माने फान्ड गैयाबा जोंहा एसे उसुबिदा जायो। खारन हस्पिटालफ्रावथ' फान्ड होग्रोनानैसो एडमिसन होनाय जायो। बेनिखायनो जोंहा फान्ड जुदि बेबायदि थायोबा सुबिदा जागोन आरो जों हेल्प खालामनो थाखाय। हजोंनिफ्राय फैनाय बा बावबो सोरबा थाबथा फैनाय बिसोरखौ जों हजों थांफिननाय बा एनि मेडिकेल इमारजेन्सि बेफोरबायदियाव बे फान्डआ जों सानो जे बियो मोनसे राहा मोनगोन आरो माबाफ्रा जोंनि बर'फ्रा। आरो नोंथाङा बुंबावदों जे जेन'बा गुबुन जिखिनि स्ट्रिमनि फरायसाफोरा बे दिल्लीयाव फरायनो फैयोब्ला मोनसे हस्टेलनि गोनांथि जानानै जायो। ओमफ्राय बेखौ लुफुंना होयोब्ला माने जोंनि जेनेबा गोरिब थाखोनिफ्राय फैनाय स्टुडेन्टफ्रा अनेक थानानै फरायनायनि खाबुखौ मोननो हागोन। बेनि थाखायनो जों बेफोरबायदि गथ' जायफ्रा मोजां नाम्बार मोननानैबो माने बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखाय फैनो हाया जायो, बेफोरबायदि गथ'फोरनि थाखाय बिराद बियो हेल्पफुल जागोन आरो। दा माने जेन'बा जोंनि जेन'बा बर'फ्रानो जेनेबा दिल्ली जेनेबा राजथावनि दिल्लीयाव थागिबि जानो हाबाय, माबोरै जेंना जेंसिजों भुगिनांनानै दङ? बावथ' बिराद बुरजा मानसि, बाव कम्पिटिसना बिराद बुरजा। बाव नों फरायनायावनो जा, नों साख्रि बाख्रियावनो जा, जोंहा लेंगुवेज प्रब्लेम जायो। मोनसे जोंहा नर्थ इस्टबो एसे डिसक्रिमिनेसनबो एखमबा खामानि मावनायफ्राव बा माबाफ्राव एसे होनजानाय, बे थिंखि होननाय माबा होनजानाय, बेफोरबायदि धरननि अनेक धरननि बिदि प्रब्लेम माबायो आरो। बेखौ माने गावबागाव एसे स्मार्ट जानांगोन, उत्तर होनो हानाय जानांगोन, आनसार होनो हानाय जानांगोन। बे गावखौनो सामलायनानै मोजाङै मोजां राइट टाइमाव राइट आनसार होनो हानांगोन आरो। कालचारखौथ' गावनिखौ लाखिखानांगौ सब समाय। गावनि कालचारखौ जाय मोजां मोनो बियो सब समाय गावनि कालचारनि थाखाय एसे मावनो
माने खाबु लायो सब समाय माने सब समाय नागिरो जे बाहा माने गावनि कालसारखौ देखायनो बा मोजां गावनि हारिनि कालसार